हेल' फ्रेन्ड्स बयनिबो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं ना? आंबो मोजाङैनो दं। आं दिनै सासे दावगाफुनाय एक्टर नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों। बिथांनि मुङा जाहैबाय बिबेक गयारी। बिथाङा दावगाफुनाय सासे महरगिरि। जों बिथांजों रायज्लायगोन आरो बिथाङा बेसेबां एलबाम खालामखो बेफोरखौ जोंनो फोरमायगोन। नोंथांमोना खोनासंबायल' था। आरो बे समावनो नोंथांमोना दाबाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो। अके, बिदिब्ला आं बिथांखौ फन खालामसै। नोंथांमोना दान्दिसे नेथ'। रिं जाबाय। रेकर्ड जाबाय माने। हेलो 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 ए बिबेक गयारी नाङैमोन ना बाबु? बिबेक गयारी आं फैलाव बसुमतारी। आंहा मोनसे चेनेल दङ, इउटुब चेनेल। बे सार चेनेलाव आर्टिस्ट इन्ट्रडाक्सन होनाय जायो। दा नोंबो सासे दावगाफुनाय एक्टर नालाय आं नोंजों रायज्लायनो नागिरदों। खोनाबाय? खोनाबाय सार। आदसा, दा नोंनि जोनोम जायगाखौ खिन्थाग्रोदो रायजोफोरनि थाखाय। आंनि जोनोम जायगायाथ' जरहाट, आपार आसाम। आपार आसाम, जरहाट। गामिया? गामियाथ' मामोन जोंना, माने बारा गोबाव माबानाय जायाखैमोनथ', माने जोंहा बाबाया ट्रान्सफार जादोंमोन जरहाटाव। औ, बे टाइमावनो जोनोम जादों आरो ना। जरहाटआव। औ, जरहाटाव। औ, बिनि उनाव हाइ स्कुलखौ बहा फरायनाय? हाइ स्कुलखौथ' गुवाहाटियावनो फरायफैदों। हाइ स्कुला गुवाहाटियावनो फरायबाय। माने औ नोङो गुवाहाटियावनो सेंग्रा देरबाय। औ, बुंजायो। बबे जायगायाव गुवाहाटिनि? गुवाहाटि लख्रा। लख्रा सारियालिनिफ्राय ओरैजा जालुकबारिनिफ्राय थांबा राइट साइडथिं थांनांगौ नामा? औ, राइट साइडथिं राइट हाबनांगौ। साइडथिं थांनांगौ आरोखि। औ, नंगौ सार। आदसा, नों होमबा बेयाव हाइ स्कुलाव फरायबाय? औ, हाइ स्कुलाव फरायबाय। दा नोङो बबे हाइ स्कुलाव फरायदों? ना इंलिस मिडियाम, ना बर' मिडियाम, ना एसामिस मिडियाम? इंलिस मिडियाम जायो। स्कुला बबे? स्कुला SBOA पाब्लिक स्कुल, गरसकआव दं। अ, गरसकनिया। औ औ आदसा, नों जे एक्टिं खालामनो एबा मोसानो गोसो जाबाय, औ। बेखौ माबोरै गोसो जाया नोंलाय? मोसाजेननो माबोरै, सोरखौ नुनानै गोसो जाया? एक्सुलि आंथ' उन्दैनिफ्रायनो बिराद इन्टारेस्टेडखामोन आरो ना मोसानायफोराव। औ। बिराद उन्दैनिफ्रायनो स्टार्ट खालामबोनाय डान्स खालामनायाव। ओमफ्राय बिदिनो बिराद माबाफोरावबो, भिडिअफोराव बेकग्राउन्डआवबो मोसाखांबाय आगोलाव उन्दैनिफ्राय। उन्दैयावनो? औ। ओमफ्राय बिदिनो खालामै थाङै दा आरो बेयाव इन्डास्ट्रियाव हाबबाय आरो। मेइन रलाव मोनग्रा जाबाय दा। औ। आदसा, नों बेकग्राउन्डआव जि मोसादोंमोन, मा एलबामाव? औ, सोरनिमोन बे? बेयो एसमिससोमोन, एसमिस एलबाममोन। एसामिस एलबाम। एकदम बिराद आगोलाव जोंनि माने डान्स क्लासनिफ्रायनो लांदोंमोन आरो। औ औ। बे टाइमाव बिराद उन्दैयावनो, आं क्लास 5सोआव दंमोन होमबा बे टाइमाव। औ औ औ। नोङो माने बेसे बैसोनिफ्राय डेन्सनि क्लास लानाय? आं माबा 10 बोसोरसोनिफ्रायनो। डेन्स क्लासाव बबेयाव नोंनिया स्कुला? आंथ' गोबां डान्स क्लास माबाबाय, औ सोलोंबोनाय माने माबाबोबाय, प्रेक्टिस खालामबोबाय। औ औ औ। स्टार्टिं खालामनायाथ' बेयाव गनेश साइदथिंमोन। गनेशपारा? औ। बेयाव नों मा बि मिउसफोर माबा जाबाय नामा? मोसानायाव क्लासिकेल हा लाबोदोंमोन ना नोङो? क्लासिकेल नङा, आंना वेस्टार्नाव गोजामोन आरो ना। अ, वेस्टार्न गोजामोन ना? औ औ। आदसा। बेहाय नोङो गिबि नोंनि बर' एलबामा मा? एलबामाथ' गामियारि सिख्ला, बे आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय। आरबि माने रिया ब्रह्मनि? औ औ औ। बे गिबि नोंनिया? औ, एकदम स्टार्टिं बेनिफ्राय आरोना, डेबिउ। बे रिया ब्रह्मआथ' नोंखौ बहा नुजेननानै लाङा बेलाय? एक्सुलि आंनि आदाया प्रियामोनजोंनो मावफायोना। सोर? अरुप गयारि। अरुप गयारिया ओजानो मा खालामो? बेयो सिनेमेट'ग्राफार। केमेरामेन। औ औ औ। निजा बिदाया? अ, असे बिदा आरो। असे बिदाया थारमाने रिया ब्रह्मनियाव उम। केमेरा खेबो?
औ औ बिदिनो थारमाने नोङो बे गामियारि नोंनिया प्रथम बे रिया ब्रह्मनियाव मोनहैखाबाय नोङो औ डाइरेक्ट एक्सुअलि माने आब'मोना जोंनियाव माने जोंनि न'आव भिजिट खालामफैदोंमोन आरो जे औ ओमफ्राय आंखौबो लोगो मोनबाय नुबाय औ ओमफ्राय बिदिनो आब'आनो चान्स होग्रोनाय आरो ना औ औ औ गोसो हाबनो ओमफ्राय आब'नि माबायावनो बिराद खिनि मोनबोबाय दा आरो नेक्स्ट नोङो मा एलबामाव गाया बिनि उनाव रिया ब्रह्मनि उनाव बिनि उनाव आं माबा हेल' हेल' औ औ औ खोनादों सार बावदो नामा औ अनगा अननाय अनगायै सोरनिमोन बेलाय बिखौ माबा जुबिन गार्ग आरो माबा नेना बर' होननाय आरो रोजाबनाया बिसोर औ रोजाबदोंमोन रोजाबग्राया औ औ अ अ अ प्रडाक्सनाबो बे माबानिनोमोन बे फिमेल सिंगारनिनो नेना ब्रह्मनि औ नेना ब्रह्म औ नेनाया बहानि बे बङाइगाव ना मा जाखो बिसोरथ' क'क्राझारनिनो क'क्राझारनि ना औ औ नेना मुंखौ खोनादों र' आं लोगो मोनदोंमोन बावबाय मानसिखौ दा औ बिनि उनावहाय मा खालामखो बिनि उनाव आं खालामबाय माबायाव ओइस बि प्रडाक्सनाव बेसोरनि ओइस बि आ बे औ हिरल हिरला बहानि बे मानसिया हेल' हेलौ औ औ दे औ बुंलांबाय था औ चिरांनि ओमफ्राय दा बिदिनो गोबां दं दाथ' अ औ ओमफ्राय बै मेगन बेखेवाब्लाबोआ बे सोरनिमोन प्रडिउसार बेयो माबा एस एन खुंगुर प्रडाक्सन जोंहानो माबा आमाय जायो आरो माबा आमाय माने मुङा मामोन बेना माबा नयन खुंगुर नयन खुंगुर बर' औ नयन खुंगुर नयन आं लोगो मोनबाय दे बेखौ औ औ बे गावबो एक्टिंबो खालामखायोना एसे औ औ औ एक्टिंबो खालामो एक्टर प्लास ओमफ्राय प्रडिउसार बे औ सिलेकसन खालामनाय आरो बे मेथाइआ औ औ औ मेरला मेथाइ थानानैबो बे मेथाइखौ सेलेकसन खालामदों आरो बे मेथाइआव जोंनि हिस्ट्रि एसे हाबदेरना दङ बेखौ मिथिबाय मानसिफोरा औ ओमफ्राय आंबो बिराद लाकि फिल खालामो आरोना जे लाकि फिल माने नोंसोर सानैबो गोदानमोन नामा होमबा माबा एक्ट्रेसाबो जेनेबा औ सुदिम सना मोन ना औ जों सानैजों फार्स्ट टाइम एक्ट खालामनायानो जमा माने जनो जहाय नोंसोर सानैजों खालामनाय बे औ औ फार्स्टमोन आरो बेनो मेगन बेखेवाब्ला बाव औ औ बिग्राया बिदिनो रोजाबदो अडियन्सनिफ्राय लिरनाया फुंखा महिलारि आरो औ आरो गेजेर साराबो माबा गेजेर जों होफादोंमोन इसे नामा इसे दंफायो जों जिरायनानै औ बे औ हरसे थारला टिउन होदोंमोनथ' बेहाय औ अबेबा लाइनसेखौ आंबो होबाय इसेमान बांसिन बै फुंखा महिलारिनि आखाइ दं औ सार आच्चा जायखिजाया बेयो थांबाय बिनि उनाव दा नोङो दाथ' गोदानै लास्ट मा खालामखो नोङो लास्ट खालामनायाथ' आङो आर बियावनो खालामदों आब'रिया मोननावनो अ बे ओंखारबायना बेयो ओंखारथ'वाखै दाबो औ ओंखारथ'वाखैना ओंखारथ'वाखै सोर रोजाबदो बे मेथाइखौ बेखौ निफु हा निफु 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 बसुमतारी माबा औ निपु चिरांनि औ औ औ ओमफ्राय बे बावै समावबो आरो सुटिं खालामबावबाय नामा ओंखारनो लागा ओंखारनो लागाथ' दा बेनो सबसे लेटेस्टसिन आरो खालामनाया औ बेनो औ ओमफ्राय दा नोङो ओंखारनो बांसिना गोनां औ दंबावो औ नोंथ' मोसाबायसो बांसिन ना मा होनदों सार नोङो मोसानाय एलबामफोरावल' थांबाय ना एक्टिंनियावबो थांखो एक्टिंआवबो दं बिदिनो हा मिक्स हेल' एक्टिंआव बावबा थांबायना नोङो एक्टिं औ खालामनो माबा मुभिफोराव औ मुभि फिल्म फिल्मफोरावथ' बिदि खालामथ'वाखै जेबो खिन्थु दा माने उन्दैयाव खेबसे खालामनायानो आरो हा उन्दैयाव खालामदोंमोन मोनसे आरो माबा इसोरनि माने चाइल्ड माबा आरो ना औ औ औ जायखिजाया नोङो मोनसे खालामबाय आरो उन्दैयाव नै दा जायखिजाया सानस्रि फ्राथ' दा फिल्म खालामनो हानाय जाबाय औ दा नाजालांबाय नोंना थानोसै बिदिनो नोंना फरायनाया दा बेसेबांसिम फरायगासिनो ना नै दा आंना माबा बि एस सि कमप्लिट जाबाय सार ओमफ्राय फरायला दा माबा आं मास्टार्सथ' खालामनो माबादोंमोन सानदोंमोन औ
ओमफ्राय जाथ'वाखै आरो हेलौ हेलौ औ औ खोनादों सार औ ओमफ्राय बिएससिनि दा उनाव मा लानो नागिरदोंमोन? आंथ' एक्सुलि माबा MSW सो सानदोंमोन आरो ना औ MSW औ औ ओमफ्राय बे बोसोरसेखौ द्रप दोनथ'नोसै नामा साननानै आङो एप्लाइ खालामथ'वाखिसै। दे नों माबा एक्टिंनि माबाफोर लानायनि सिमां दं नोंहा एक्टिंनि जेनेबा दं औ दंनायाथ' ओमफ्राय ट्राइ खालामसै NSG फोराव एसे NSC फोराव माबानो औ दाथ' नर्थ इस्टआव मेरला ब्रान्स खुलिबाय। औ नंगौ लानायनि वर्कशपफोरबो सुबिदा खालामहोयो औ आरो बिदिनो नोङो NST लायोब्ला मोनफा मोननै सुबिदा मोननायनि चान्स थायो जेरै नों नंगौ नंगौ मुम्बाइफोराव सार फैनायनि जुदि सिमां दंबा औ सार इंलिस हिन्दी एकदम फ्लुयेन्ट जानांगौ मानसिया औ ओमफ्राय बै NST लानायबा एसे साबसिन आरो औ साबसिन जायो सार नंगौ आजिखालिथ' इउटुबाव माबायाव इन्सटाग्रामाव मानसिया फैलायनो नाङा इन्टारभिउ होनो दाना औ डिजिटेल प्लेटफर्म इन्सटाग्रामफ्रावनो हरनो हायो जाजोब्बायना से मिनिटनि नोंनि भिडिअ माबा मोनसे खालामबाय ओमफ्राय औ फुल एड्रेस बाय'डाटा खालामबाय हरबानो लासै लासै नोंखौ मिथिलांगोन आरो बिसोरो औ नंगौ सार ओरैनो लिंहरो बिसोर औ दानिया थारमाने मानसिखौ देहा मोदोम ओरै लिंहरनानै इन्टारभिउ औ लालायला औ बिदि आदसा नोंनि बे केरियाराव सोरहा बांसिन आखाइ दं बिफाया ना बिमाया? साथामबो साथामबो बिदायाबो बिदायाबो बिमायाबो बिमायाबो बिफायाबो औ बिफायाबो आंनो औ बाबाखौ सिनाय मोना नोंस्रा बेखौ औ सिनाय औ मोनो मुंखौ बावबाय आं जोंहा मानिया अ बिमा बिलाइस्रि गयारि बिलाइस्रि औ औ बिलाइस्रि लोगो मोनबाय जोङो मेरला मिथिंफ्राव लोगो मोनो जायखिजाया बे नंगौ माने नोंखौ इनकारेजमेन्ट होग्राया बेबो सासे आरो बिमायाबो औ नंगौ ओरै बुङो ओरै खालामबाय ओरै होनना जोंनो खोन्थाग्राया बेनोमोन आरोखि बिमाया औ मालाबा बिदिनो न'आव मोसाबाय थायो सानैजों बिदिनो जालाबाय आरोना औ सार बिदिनो न'आव इन्ट्रेस्टआ थाबाय थाबाथाय बिदिनो मावलांबाय थानो हायो होमबालाय मोजां जायो आरोखि औ नंगौ नोंस्रा सार न'खराव साथामल' नै दा साब्रै साब्रै जों साब्रै साब्रै नोंसोरो औ नोंजे बाबा मैया आइ आदा ओमफ्राय नों जि मोसाबोबाय सोर एक्ट्रेससो बांसिन मोसाना मोजां मोनखो नोङो अथ' मेथाइ मोसाबाय नोङो सोरदों बांसिन फ्लुयेन्ट एकदम जेबो दिगदार मोनाखै आरो मोसाना मोजां मोनदों सोर एक्ट्रेससो सुदेम सना सुदेमजों नोङो दिगदार मोनथाराखै आरो ना माने गावबो डान्सआव माबा खालामखानायथ' सुदेमाबो औ औ ओमफ्राय बिदिनो मोजां माने माबायो आरो कम्बिनेसना औ डान्सफोराव कम्बाइनेसना जादों औ आरो बे मेगन बेखेवब्लाबो सानैनिबो एक्सप्रेसना जोबोद मोजां जादों आरो थेंक इउ करिय'ग्राफारखौ धन्यबाद हरनांगोन करिय'ग्राफारा सोरमोनलाय आङो बावफिनलायबाय पुर्न बसुमतारी पुर्नआ औ जोबोद औ गोसो होना बानायदों मेथाइखौ एकदम सार पुर्नखौबो थेंकिउ हरनांगोन माने मेथाइआ गोदानै जोनोम जाफिनदों ना बे मेथाइआ औ बिदि जानांगौ नोंसोर एकदम एक्टिं खालामखांनायनि उनाव गोदानै जोनोम जानाय बायदि जादों आरोखि दे बिदिब्ला नोंनि सिमांफोरा जाफुंथोंसै लोगोसे औ बिदिनो सार बर' दाथ' औ BCA फोरा मोनफ्रोमबो ड्रिस्ट्रिक्टआव औ खुलिबाय नङा होमबा नंगौ सार निस्सय गुवाहाटि डिस्ट्रिक्टआव नोंसोरो औ गोसो होनानै खामानि मावगोन लोगोसे औ BCA खौ सार हेफाजाब होनानै खामानि औ मावलांगोन आरो बिसोरनि बिथोन मथे सोलिगोन औ सार ओमफ्राय आं बुंनो नागिरनाया बेनो इंलिस हिन्दी बेखौ फ्लुयेन्ट बयजोंबो रायज्लायबाय थानांगौ गेजेर गेजेर औ ओमफ्राय सार बै से मिनिटसोनि माबा होनानै नों दा दावगाफुनाय नालाय औ हायोब्ला थाबैनो मोनसे प्रम' बानायनानै नोंनि बेखौ औ हरनो नाजा मालाबा औ ब्लड बोखांना लांगारगारनो हागौ बिसोर मुम्बाइआव खोनाबाय औ सार एकदम बर'निबो माव ओरैबो माव मुथुथे दावगानो नाजाबाय था आरोखि साबदाना दै
औ औ सार एकदम दे बिराद मोजां बिदिब्ला रायलायनानै औ दा आंनिफ्राय अननाय सिबिनाया थाबाय हेफाजाबाथ' थागोन दा जेरै औ हेफाजाब होदो बिदिहायसो हेफाजाब होयोना जोङो थाखा औ फैसाजोंथ' हाला नङा होमबा थिगैसे होमबा जों सानैनि सावरायनायखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय औ नोंनि औ जिउआ सार गोलाव जाथों आरो बर' हारिमुनि थफ्लाखौ नों फेदेरलांनो हाथों बिनि थाखाय आङो अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनाव हरदेरनाय जाबाय फंबाय थेंक इउ सार थेंक इउ स' माच दे होमब्ला जोंनि सानैनि रायज्लायनायखौ इयावनो दोनथ'नोसै औ औ सार दे जागोन दे दे अके औ दे होमबा ना सार दे औ बाय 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 बिबेक गयारि बिथाङा गुवाहाटीनि लख्रायाव थायो बिथाङा मेरला एलबामाव मोसाबाय लोगोसे एक्टिं खालामबा आखायाव लादों जायखिजाया जोंनि दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गाबोन गुबुन सासे एक्ट्रेसजों आं नोंथांमोननि खाथियाव ज' फैलायनोसै बे समावनो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम थ' बिदिब्ला आं थांनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि